खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि फाउन्डेसन सान गायसननाय सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनै फुंनिफ्राय जिथु हाबाफारि लादों जे माखासे फरायसाखौ बरायदों आरो लोगोसे बावैसो जोंहा बे बान्था मोननो हानाय नेशनेल लेभेलाव नबजित नार्जारिखौ बरायनाय जादों आरो बेनि उनावहाय जोंहा दिनै बेवहाय खौसेथि सुबुं आफादनि गेवलां मेलाव जोंहा मानब गेदेर आसामनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों लोगोसे गोबां बेवहाय आलासि नुजाफैदों एमएलए सिडलिनि जयन्त बसुमतारीजों लोगोसे जोङो बेवहाय नुजाफैदों आरो आं जोबोर गोजोननाय मोन्दों जे बिथांमोनहा फैयै फैयै दिनै 9 बोसोर बिथांमोना दावहा नांनानै बर' हारिनि थामोनथा गोजोन आरो थासारिनि थाखाय बिथांमोना दावहा नांनानै 2020 मायथाइयाव 27 जानुवारि खालि जिथुनाखि पिस एकर्ड जालांदों गोजोन सुक्ति मोनसे जादों दिल्लीयाव बेवहाय इउबिपिनि आफादगिरि आथिखालनि सिएम बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मिहिनीश्वर बसुमतारी बेवहाय सागोनगिरि हिसाबै दंमोन बे समाव बिथाङा आफादगिरिमोन दा बिथाङा चिफ जाबाय गोजोनथाव बाथ्रा बेवहाय थाफानायनि जाहोनानो जाहैदों जोङो बिटिसि मोननायनि उनाव 2003 मायथाइयाव बिटिसि मोननायनि उनाव जोंनि बे हालामनि बिटिसिनि बायजोनि बर' माहारिखौ बर' रावारिफोरखौ माब्रै जोङो राव थुनलाइ हारिमु समाज धोरोम दावगाहोनो हागोन बे बिथिंखौ नायनानै बे ओंथिजोंनो खारनानै बिथांमोना इउबिपिखौ दादोंमोन आरो इउबिपिखौ दानानै बिथांमोनहा उननि समाव जे बिथांमोना बिटिआर सुक्तिनि उनाव आसाम गभर्नमेन्टनि अनसुंथाइजों बिथांमोनहा मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों एक्ट मोनसे जानानै बिथांमोना बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल दानायनि बे खाबुखौ मोनदों दा बिथांमोना गाहाय मावख' हिसाबै सिमन साफारिखौ लादों आरो गुवाहाटीयावबो साब अफिस दङ बिथांमोना बे हालामनि गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसानि जौगानायनि थाखाय बिथांमोना सानदों आरो जोङो दा बुजिनायाव आसाम सरकारा थाबैनो बे हालामनि गासिबो बर' गामिफोरखौ रिअर्गेनाइज खालामनानै मोनसे नटिफिकेसन खालामनायनि मोनसे थिरांथा लादों आरो लोगो लोगो माखासे कनस्टिटुवेन्सि डिलिमिटेसन समस्ति दागोन आरो बे समस्ति दायोबा डेम'क्रेटिक प्रसेसजों माने बिथांमोना सुबुं दारारि खान्थिजों इलेक्टेड मेम्बार हिसाबै जानानै थांगोन आरो जों बुजिनायाव जे आसाम गभर्नमेन्टआ जिहेतु बिथांमोनखौ दानानै होदों बिथांमोनहा राङारि अनसुंथाइजों लोगोसे माखासे सुजुग सुबिदाखौ होगोन होननानै बिथांमोना गिबि मन्थ्रिजों लोगोसे आथिखालनि सोलोंथाइ आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथाङा गावनि बिबुंथियाव होदों बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोंनि खोथा बेनो जे जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि गांनाय उखैनाय माखासे जेंना जेंगोनाफोरखौ जों सुस्रांनो थाखाय जोङो माखासे बेवहाय मोनसे काउन्सिल दङ जेरै राभा हासं टिवा काउन्सिल मिसिं काउन्सिल देउरि काउन्सिल बा बेबायदिनो सनवाल कसारि काउन्सिल मेस काउन्सिल बिदि दं बिथांमोनजों जों गोरोबनानै जेरै कार्बि आंलंआव माने काउन्सिल दं बिथांमोनजों गोरोबनानै जोङो बर'नि थामोनथा आरो बर'नि जौगानायखौ जों खामानि मावनांगोन आरो जोङो सिभिल ससाइटिनि मानसि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादावनो था बा जेरावखि थाया मानो जोङो बर' हारिनि दावगानाय आरो बर' हारिया माबोरै दावगालांनो हागोन दानि डिजिटेलाइज मुगायाव दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि 21st सेन्चुरिजों जों माबोरै माने दावगालांनो हागोन बेखौ नायनानै जोङो माखासे हाबाफारि लानांगौ आरो बे बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि गेजेरजोंनो जोङो हारिमुवारि सोलोंथाइ समाजारि धोरोमारि बायदिसिना खामानिखौ जों मावनो खाबुखौ लानांगौ आरो जों बेवहाय गासिबो जेसेबांनाखि अनसायगिरिफोर दं बर' रायजो राजा दङ जोङो मदद होनांगौ बे फरायसायानो जा बा समाज सिबियारियानो जा बिथांमोना बयबो आवगायबोनानै बे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय सिगांबोनांगौ आं बेखौनो आसा लाखिदों आरो जोङो खौसे गोजोन
आरो थामोनथा बे खोथाखौ जों सिदा खालामनांगौ आरो जोङो बर' फिसा हिसाबै जोङो जेरावखि थाया मानो जोङो खौसे जानानै थानांगौ।